गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ मैया 30 जुलाइ अदेबानि शुक्रबार मैयानि सानखालि 2021 मायथाइनि फोसावजानो गोनां मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय। दुखुनांथावदि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखायनो आसामनि सोलोंथाइ बिफाना देग्लाय मेट्रिक आनजादखौ खुंफुंनो हायासै। जायनि जाउनाव देग्लायनि मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि मेट्रिकनि रिजाल्टखौ इभालुएसन खान्थिजोंसो फोसावनो गोनां जादोंमोन। जायनि जाउनाव बे रिजाल्टनि सायाव खायसे फरायसाफोरा गोजोननाय मोनाखैमोन। बे समाव जोङो खौरां मोननो हादों दि बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय डिएनएस हाइ स्कुल फरायसालियाव सा 160 फरायसाफोरनि गेजेराव सा 24 फरायसाफोराल' पास जादों। जायनि जाउनाव बे फरायसालिनि फेल जानाय फरायसाफोरा क'क्राझार डिएनएस हाइ स्कुल फरायसालिनि लांगोनायावनो मैया गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रामकृष्णआ फोरमायनाय बायदिब्ला फोरोंगिरिफोरा जा मावनांगौ गासै खामानिखौनो मोजाङै मावदोंमोन। नाथाय मानो बिब्दि जाखो जेबो बुंस'नो हायासै होनना बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दानिया आरोबाव नैथि खौराङाव फैदो। आसामनि पन्चायत आरो गामि फोजौखां पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो कन्जुमार बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ क'क्राझार दावबायफैनानै मैया बिटिसि सेक्रेटारियेटनि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे मेलाव बिटिसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो लोगोसे गंब्रै जिल्लानि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायलायखांनायनि उनाव रायजो सोरखारा बिटिसि पिएनआरनि बिफानो 690 पस्ट कन्ट्राक्चुएल साख्रि होनाय जागोन होनना गनायथि होबाय। बेजों लोगोसे आरोबाव फैगौ आगस्ट दाननिफ्राय 2022 मायथाइनि आगस्ट दानसिमाव बिटिसिनि गंब्रै जिल्लानि 1,05,000 गोरिब नखरफोरनो न' लुना होनायनि थांखिजों 1,300 कौटि रांखौ बिटिसिनो गथायना होयो आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। बे हाबाफारियावनो बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि रायजो सोरखारा बिटिसिनो हरनाय 1,300 कौटि रांखौ गंब्रै जिल्लानि गोरिब नखरफोरनो 1 बोसोरावनो गासै 1,05,000 न' लुफुंना होनाय खामानिखौ मावफुंगोन होननानै रोखा फोरमायो। आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय लांखारजानाय सा 42 गथ'साफोरखौ आसाम सोरखार आरो पुलिस बिफाना सिक्किमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बोखांनो हादोंमोन। आरो क'क्राझार सहरनि प्रसान्ति हटेलाव लाखिथ'ना दोननाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया दावबायफैना सुलाद लाफैदों। बिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्लानि बेंटलाव दावबायफैना गुबुन रायजोआव लांखारजानाय सा 42 उन्दै उन्दै गथ'साफोरनि नखरनि गारजेनफोरजों बेंटल कलेजनि नब्लाङाव गुवारैनो सावरायलायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों लांखारजानाय गथ'साफोरनि नखरनो बिटिसि सोरखारनिफ्राय 20,000 चेक राननानै होयो। लोगोसे आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायोदि अरुणोदय स्किमनि गेजेरजों बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावोदि चिरां जिल्लानि गोग्लैसोनाय ओनसोलफोराव थाबैनो थांना थानायनि राहा जेरै मोसौ फिसिनाय, दाउ अमा फिसिनाय बायदि मावबिथांखिनि सायाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिटिसि सोरखारखौ मावफुंनो बिथोन होयो होनना फोरमायो। दानिया आरोबाव फैबावदो। बर' हारिनि बिग्रायारि एनडिएफबि आफादाव गोलाव सम हाथियार दैनानै सोमावसारबोनाय एबा हाग्रा बंग्रायाव थाबोनाय गौतम बर'आ दिनै गावनि जिउखौ गाहाम फारसे दैदेनलांनायजों लोगोसेनो गावनि नखरखौ गोजोनै खुंलांनायनि थाखाय मोनसे मोजां थांखि लानानै हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथाङा बाक्सा जिल्लानि गबसरा गामिनि। मोनथिनो मोननायाव बिथां गौतम बर'आ थांनाय बोसोरनिफ्रायनो ना फिसिनो थाखाय 3 बिगा हायाव फुख्रि जावनानै ना फिसिनो जागायजेनदोंमोन। आरो बिथां गौतम बर'आ 3 बिगा फुख्रियाव रौ ना, स्टल बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जातफोरनि नाफोरखौ फिसिनानै गावनि आथिङाव गाव गसंनो हानायनि लामाखौ गावनो दिहुनना लादों। बेनि अनगायैबो बिथां गौतम बर'आ खम समनि गेजेरावनो एसेल' हायाव माबोरै रां आरजिनो हायो बिनि आदब खायदाखौ रायजोफोरनो फोरमायना होदों। आरो फैबाय थानाय समाव अमा फिसिनायनिबो थांखि लादों होनना बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों।
दानिया फैबावदो चिरां जिल्लानि बासुगाव गयबारि जोहोलाव सोमब्ला फोथाराव जोहोलाव सोमब्ला बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै दुलाराय बर' फरायसा आफादा मैया 25थि उदखारि बेरेखा सान फालिदों। बे हाबाफारियावनो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरोबाव गुबुन मोनसे खौराङा फैबावदो थांनाय 26 जुलाइ खालारखालि आसाम मिजोराम सिमनायाव सिमाखौ लानानै जानाय दाङाबाजियाव सा6 आसाम पुलिसनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाथायखौ लानानै आसाम सोरखारा आसामनि सुबुंफोरखौ बे समाव मिजोराम दावबायहैनो नाजानायखौ बादा होदों। मख'नो गोनांदि आसामनि दावबाय बिफाननि नेहाथारि बिथाङा दा समनि जाथायखौ नायनानै आसामनि सुबुंफोरखौ मिजोरामाव दावबायहैनो थांनो होनाय जानाय नङा होनना फोरमायो। मानोना आसामनि सुबुंफोरखौ मिजोरामनि सुबुंफोरा सिगिनो हागौ आरो जानानै थांनाय बे जाथायनि उनाव मिजोरामनि मिजो नोगोरारि समाज आरो लाइमोन फसंथान फरायसाफोराबो गाज्रि राव बुंथिदों होनना दावबाय बिफाननि नेहाथारि बिथाङा फोरमायथिबावो। दानिया जोबथि खौराङा फैदो हारियारि दाङाबाजियाव गोबाव समनिफ्रायनो गेरेबनानै थाबोनांनाय एबा भुगिनानै थानांनाय बर' गामिफोरखौ नायगिदिंफैदों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 1996, 1998, 2012 आरो 2014 मायथाइयाव खनसेल' नङा खनले बर' हारिया आदिबासि हारि आरो मुस्लिम हारिजों नासयजानाय दाङाबाजि जानायनि जाउनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय खायसे गामिफोर जेरै सिलपुर, निलायजरा, सुखानबावनाय, सिलपुर 2 बर' गामि, हेसपेस, नारेंगुरी, रागांपारा आरो खाथि खालानि थानाय आलकजरा, थारायबारि गामिनि थागिबिफोरा हारियारि दाङाबाजिनि जाउनाव दिनैसिमबो गोबां सेरखाय बेरखाय जानानै दङ। बेनिखायनो दा बैफोर गामिफोरनि सुबुंफोरखौ एबा नखरफोरखौ जेन गाव गावनि गामियाव लाबोफिननो हायो बेनि थाखाय बैफोर गामिनि थागिबिफोरा बिटिसि सोरखारनिसिम गांसे आर'जलाइ गथायदों आरो बैफोर गामिफोरखौ रैखाथि होनो थाखाय पुलिस आउटपस्टजों लोगोसे देहा फाहामसालि, थांलाय फैलाय हान्था मेला, हाथाय बाजारनि मोजां सुबिदा खालामनानै होनोबो बिथांमोना बिटिआर सोरखारनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। बे गासैबो जेंनाफोरखौ नोजोर होनानैनो मैया बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा मोनफ्रोमबो गोहोम गोग्लैनाय गामिफोराव थांनानै नायबिजिरहैदों। लोगोसे थाबैनो गेरेबनांनाय एबा भुगिनांना थानांनाय गामिफोरनि सुबुंफोरनो थानो थाखाय न', सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालि, लोंग्रा दै, मोब्लिब गोहो, देहा फाहामसालि, रैखाथि होनो थाखाय रैखाथि बिफान बायदिफोरखौ थाबैनो बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारजों लोगो नांनानै थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।